इउपिपिएलआवहाय हरो दा बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? खोनासं, हाग्रामाया मा इसोर नामा? जे बे जे खोथाखौ बुङो बे गासिबो सैथोजोब नामा? बिदि नङा हो। खोथाया ओरैबायदि आरोखि, बे मोननै इलेकसन दारायदोंमोन, मोनसेया देबोरगाव आरो मोनसेया कुसुगाव। जिहेथु आं कुसुगाव समस्थिनि, आरो बियो कुसुगावहाय बियो 507था भटआव जेनदों। दा बे जेननायखौनो बियो आंनि थाखाय जेनदों नैबेबादि सानबाय थायो आरोखि। थारमाने कुसुगावनि गसाइगावनि गावनि बे बिपिएफनि मानसिफ्रा बुङो नालाय देद'नि थाखायनो जेनदों होननानै। दा थिग बेखौनो बियो रागा जोंखांबाय थायो आरोखि, जे बेनि थाखायनो आंखौ जेनमारदों नामा होननानै। ओमफ्राय दादागिरिनि कालेक्सननि खोथाया ओरैबायदि आरोखि, जे बिपिएफआ बै टाइमाव मोनसे जायगाखौ दादागिरि हटेल होननानै नाम दोनलायजादों गसाइगावआवहाय हो। बावहाय बेसेबां मानसिफ्रा लावथि लायै लायै ड्राइभारफोरखौ बुयै बुयै बेसेबां फैसा लाखिदों हो। बेखौथ' बयबो उन्दै उनला गथ'फोरनावबो सों, दाबो मिथिगोन बिसोर हो। दाबो बयबो बुंजोबनो रोंगोन, दाबो उन्दै उन्दैफोरनावनो सों, दाबो बयबो बुंजोबनो रोंगोन। आरो मोनसे खोथाया ओरैबायदि, प्रमद बर'आ आंखौ बे सारा दिनैसिमबो सिनाया, नामबो मोनथिया, आंनाव फन नाम्बारबो गैया, आं दिनैसिमबो लोगोबो हमफेराखै हो। आंखौ औ नोंगौ, आङो मानोना 15 बोसोर आं बिपिएफआव थानायखाय हो, इउपिपिएलनि मानसिफ्रा आंखौ जयेन जाब्लाबो आंखौ बिसाससो खालामबावामोन हो, बिसाससो खालामबावामोन जे दाबो बिपिएफजोंनो लिंलां दं नामा नैबेबादि सानोमोन। मोजांसो जादों, मोजांसो जादों, आंथ' होनगोन मोजांसो जादों। दिनै आंखौ क्लससिनसो बानायनानै होदों, आंथ' मोजांसिनसो जादों होनगोन। आरो जुदि खिन्थु आं मोनसे खोथाखौ बुंखायो, आं 15 बोसोराव आं क्लास 9निफ्रायनो आङो हो बिपिएफआव आङो थादों। आं जेब्ला स्कुल स्टुडेन्टमोन, सासे लिडारजों कुसुगाव बयबो मिथियो बे लिडारखौ, आं बे लिडारजों आं थादों। ओमफ्राय आङो 15 बोसोर थादों। बे 15 बोसोराव आं मेला सिन्डिकेट बिसोर सालायनाय नुदों। आंनि बे दिनैनि बुंनाया बे 5%ल'। जुदि नेक्स्ट टाइमाव जुदि बिदि आंगि मांगि बिदि जुदि उल्था सिदा जुदि आंखौ बिदि कालेक्सननि माबानि हेन थेननि जुदि होनबाय थायोबा, खिन्थु आं श्रीरामपुराव गोदो बिपिएफनि गभर्नमेन्टआव श्रीरामपुराव सोर सोर कालेक्सन खालामामोन, सोर मानसिया खालामा हो, क'क्राझारनि सोर मानसिया खालामा हो, गसाइगावनि सोर मानसिया, बेखौबो सेस साफा खिन्थाजोबगोन आङो। आंखौ जुदि एबार नेक्स्ट टाइम बुङोबा खिन्थु हमथानो हानाय नङा। नोंथाङा हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनायखौ गासैखौबो मा होनो ओंथि गैयै होनना बुंगोन नामा? ओंथि गैयैथ', ओंथि गैयै। बेना मा बेनो, आं इउपिपिएलाव फैनायखाय दिनै आंखौ राजनितिक भाबै बा सोरनो ब्लेम खालामनानै पाब्लिकफोरनि सायाव जेनेबा फल्स मोनसे खोथा बुंनानै माने माबा खालामनो नागिरदों आरोखि, आंनि नाम थाम बदनाम खालामनो नागिरदों जे बिदि बिदिसो होननानै। आरो आं मोनसे खोथा खोनासं, आं बिजनेसमेन, बे साननो नाङा जे बेयो नै बेबायदि कालेकसन खालामनानै गानो जोमो गारि मथर सालायो, बिदि साननो नाङा। आं जिनेन कम्पानिनि हो साब भेन्डर, आं 3 डिस्ट्रिक्टआव एयारटेल टावाराव आं डिजेल होग्रा मानसिसो। थदन्थ' खालाम, स्पस्त' थदन्थ' खालाम। बे बिदि बुंनो नाङा आरोखि, जानला मोनला बिदि सानलाबायनानै गोसोआव साननानै सोरनिबा खोथा लानानै बिदि बुंनो नाङा आरोखि। जुदि आरो नेक्स्ट टाइमाव बुङोबा खिन्थु आंथ' मोनथिजोबखागौ। 15 बोसोर थादों आं, क्लास 9निफ्राय थादों बिपिएफआव। आं जेब्ला स्कुल स्टुडेन्टमोन उन्दैनिफ्रायनो थादों आङो बिपिएफआव। दा नोंथाङा बारग' बिपिएफनि सासे गोख्रों मावथि हान्जामोन एबा औ नंगौमोन, नंगौमोन। बेबायदि हिसाबै हाग्रामा महिलारिया नोंथांनि सायाव लागाय। औ बेनो सैथोआथ' बेनो। दा बेबायदि बानजावबाय थानाय बाथ्राखौ गले गले बुंबाय थानायनि सायाव नोंथाङा मा बुंदों? आं बेखौनो बुंबाय जे हाग्रामाया खुनु इसोर नङा, बे बुंनायानो गासिबो सैथोजोब, बे नङा। आं होनखाबायना, गसाइगावआव बे हाब्रुबिल खाथियावहाय दादागिरि हटेल होननानै नाम दोनजालायदों। दादागिरि हटेल होननानै नाम दोनजालाय, लावथि लायै लायै फैसा खाङोमोनब्रा मोनसे टाइमाव, लावथि लायै लायै फैसा खाङोमोन, बुयै बुयै ड्राइभारफोरखौ मेलाखौ बुदों। जोंबो ओंखाम जाफैयोमोन एखमबा एखमबा, बे लिडारजों आं फैफायोमोन, जे लिडारजों आं थायो बे लिडारजों आं फैफानानै आं बाव ओंखाम जाफैनायाव आं मेला नुदों, मेला ड्राइभारफोरखौ फैयै फैयै फैसा लानाय। दा नोंथांजों लोगोसे माखासे मानसिफोरखौबो बिथाङा एलिगेसन होदों, मा बुंगोन नोंथाङा? आंथ' बिसोरखौ मिथिया। नोंथांनि सायाव जुदि बेबायदि हाग्रामा महिलारि एबा बिपिएफ हान्जानि सासे दैदेनगिरिया बेबायदि एलिगेसन होबाय थायोब्ला नोंथाङा इयुनाव मा राहा लागोन? आं खाबाय बे आंनि बुंनाया दा बे 5%ल', 95%खौ आं बुङाखै आरो आं बुङा, आं सुखुवा आरोखि, आं मोजां मोना। आं बिराद फुरथियाव थाग्रा मानसि, जाग्रा लोंग्रा मानसि हो, आं बिराद फुरथियाव थाग्रा मानसिसो। दाख्लैबो आं गहपुरावसो दंमोन, बेबादि आंखौ होनबाय थायोबा हाग्रामाया, आं गहपुरावसोमोन, बैसागु जादोंमोन आङो। आं बेबादिखौ नुनानै माने दुखु मोननानै बा रागा जोंनानै आं फैदों आरोखि। ओमफ्राय जुदि नेक्स्ट टाइमाव जुदि बिदि बुंबाय थायोबा आं बै 95%खौ श्रीरामपुराव सोर सोर खाङामोन आं बुंजोबगोन। आरो बे खांग्रा मानसिफ्रा आंखौ सिनायजोबखायो, खस्थ' बुंना होगोन आङो, तखन मा जायो जाथों, आंबो मानिया। मानोना नै आंहाबो गावखौ खुद स्टेन्ड होनांगौ, उफाय गैया, नैबे आरोखि खोथाया। आंना नङाबाथ' आंखौ नै नंमारगौ होननानै सानगोन ना पाब्लिकआ, बे आरोखि। लागोन सियर, आं आयेननि राहा लागोन, बेनो आरोखि।